Mama. Ada sembilan sabun semua. Sabunnya kan semua. Tangan ada. Ada ini dia semua teman. Hah? Itu benar. Lalu berarti sekarang. लोगोफोर जोंहा दिनैहाय संदों अमा बेदरजों आलु भाजा नैबेयो ओमफ्राय नैबे जाबाय मैथा लोगोफोर आं दिनै एसे थाबनो संनानै लाबाय बोथोरा ओरैबायदि गरम बेनि थाखायनो आङो संनाय भिडिअफोरखौ लाबाय थानाय जायासै आरोना लोगोफोर गरमनि थाखायनो ओमफ्राय जोंहा मामानो दायो आङो नैबे सेरेलेस दौनो नागिरदों सेरेलेस आन्थाबा बेखौ आन्थाबा जानो नागिरा गथ'आनो ओमफ्राय आं नैबे मेरिगल्ड बिस्कुट मोननै नङाबा मोनसे बिदि होनानै माने बेजों माने गलायनानै आं दौवो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो माने सेरेलेस दौनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो दै गुदुं एसे खालामनो नागिरदों नैबेयावहा ओमफ्राय दै गुदुं एसे खालामना गलायनानै दौनोसै आरोना लोगोफोर जोंहा मददसा बिफाया मददसानि थाखाय मोननैसो बुस्थुफोर बायनानै लाबोदों मलनिफ्राय ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो एसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो लुगैबाय स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर गरमनि थाखाय आं एसे दुगैनानै लाबाय जा गरमखा बोथोरा ओमफ्राय जोंहा नै मददसायाबो उन्दुगासिनो दङ ओमफ्राय आं बे भिडिअखौ मोनायावसो लानाय जाबाय लोगोफोर मोनानिफ्रायसो स्टार्ट खालामनाय जादों आरोना लोगोफोर नै जोंहा मददसा बिफाया गोजां बोथोर सफैनायनि सिगांनो जुथा मोजा बायदिसिना बायनानै लाबोखाबाय फिसालानो लोगोफोर ओमफ्राय आंनि थाखायसो जेबो लाबोआखै आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसालानो जरा मोननै मोनथाम बिदि लाबोखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो मोनसे देखायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे फार्स्टआवनो आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों पार्पल कालारनि जुथा नैबे जाबाय जोंहा मददसानि थाखाय आरोना ओमफ्राय आरो मोनसे जरासे दङ ओमफ्राय बे जाबाय जोंहा प्रिन्सेसनि थाखाय जोंहा बिजावजालि आब'नि फिसाजोनि थाखाय आरोना नोंथांमोना भिडिअ नुबाय थाखायो हिन्जावसा सासे गथ' उन्दै बेनि थाखाय आरोना बे रेड कालारा लोगोफोर ओमफ्राय सिगांनिया मददसानि थाखाय आरोना ओमफ्राय जा टुक्लु मोजांखा लोगोफोर ओमफ्राय लाबोदों ओमफ्राय नै जि मुजाखौनो जरा मोनथाम ना मोनब्रै लाबोखाबायहाय लोगोफोर मोननै ना मोनथाममोनथाय ओमफ्राय भिडिअआ दाखालिनो लादोंहाय लोगोफोर दिनैसो इडिट खालामदों समखौनो मोना ओमफ्राय बोथोराबो ओरैबायदि गरमखाना ओमफ्राय आं भिडिअखौनो बानायखायाखै लोगोफोर बानानैनो ओमफ्राय दिनैसो इडिट खालामनानै आपल'ड होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेबो जि मोजांखा येल्ल' कालार गोनां वाइटआवहा जि मोजांखा लोगोफोर दुख्लु थार आथिं फिसानि लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय येल्ल' कालारनि जि मोजांखा बेबो ओमफ्राय बेखिनिखौनो लाबोदों आरोना लोगोफोर बिसोरनो ओमफ्राय जेबो गैथ'वा ओमफ्राय आरो मोनसे दंबावो मस्ट इम्परटेन्ट जोंनि थाखाय जोंनि बिमाफोरनि आरो जोंनि गथ'नि थाखाय बेनो जाहैबाय पेम्पार्स जाहाथे नै दायो हर समाव होआबानो जोंहा जाया बेखौ गथ'फोरनि थाखाय नङाब्ला हासुबानो गाबो नालाय ओमफ्राय बेखौ होनानै गानहोना दोनबासो माने हरसे थाल्ला बिसोर मोजाङै उन्दुयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे पेम्पार्सखौबो लानानै फैदों ओमफ्राय आं ओरैनो मामि पक' पेन्टसो बायोमोन ओमफ्राय पेम्पार्स लाबोदों आरोना बे दिना लोगोफोर ओमफ्राय दायो नै बेफोरखौ आङो जुथा मुजाफोरखौ सोफिनजोबनोसै उनावहा माने गद्रेजाव दोनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जानला मानला दोनबोला आंना बोरैया रायफैलायगोन जानला मानला दोनो एसे साइड लाना दोनबानो जायो होनलायगोन ओंखायनो आङो दायो बेखौ साइड लानानै दोनसिगोन आरोना लोगोफोर गासैखौबो सोजोब्बाय ओमफ्राय आंनि थाखायथ' जेबो लाबोखायाखै बिसोरनोल' लाबोदों मालाय बिफाया आंनो जेबो लाबोआखै फुजा खाथियावसो लानोसै आंहा लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दुगैखांनानै आंनि मोखांखौ माबा मानबायनाय बिदि माननाय मोनबाय थायो लोगोफोर ओमफ्राय बेबायदि मोनबाथाय सुखुवा आरोना लोगोफोर मोखांखौ माने हुब्लिदफ्लांबाय थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो नै जिफोरखौ थिसनना दोनफैदोंमोन दै जाबाखै ओमफ्राय दा बेखिनिखौ आङो सान्दुंनिफ्राय दोनफैदों आरो न' सिङावहा ओमफ्राय जि बुरजा जि सुदोंमोन ओमफ्राय आं दा बे जिखौ थनजोबनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डनिबो आंनिबो दख'ना गांनैसो सुदोंमोन ओमफ्राय दा बे जिफोरखौ आङो गुरलाय गुजाय आलाय
सिलाय दोनजोबदों ओमफ्राय आं दा बेखौ मददसाया उन्दुनायावनो गांसे गांसे थननानै लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेखौबो आं एसे साइडआव दोनना होनोसै लोगोफोर नङाबा आंना हौवाया दा दाय जालायगोन जानला मानला जायगायाव दोनबाला एसे साइड लाना दोनलायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो मा होनोमोनलाय जिखौ थननानै लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे आलनायावबो माखासे माने आं दहाय एसे थनखांखाबायमोन ओमफ्राय आं दायो एसे थनबावनोसै आरोना लोगोफोर नङाबा दा आरो मददसाया सिखारबा एसे प्रब्लेम जालायगोन जोंना गथ' गोरलै गथ' उन्दै गोनांफोरा बेबायदिनो जायो एसे उन्दुनायावनो खामानिफोरखौ मावना लाबासो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे दख'नाखौ आं दाख्लै माने रौतायाव थांनायाव गानलांदोंमोन ओमफ्राय बेखौ ओमफ्राय सुदा होदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा गांसे गांसे आं थनलांजोबनोसै आरोना लोगोफोर लोगोफोर नैबे फास्राखौ आङो सनितपुरनि बाथौनि मिटिं जादोंमोन बेयाव बायदोंमोन आरोना लोगोफोर 450 लादोंमोन ओमफ्राय ओरैबायदि मोजां गुरै गरमाव लानो थाखाय बिराद मोजां आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो माने भइस अभार होनायनि कारनानो जाबाय लोगोफोर आं मददसायाव उन्दुदोंमोन नालाय ओमफ्राय लासै लासै रायलायनायखौ बारा मोजां खोनायासै बेनि थाखायनो आङो दायो भइस अभार होनाय जाबाय आरोना मानोबा लासै लासै बुंबाला नोंथांमोनाबो खोनानाय नङा नालाय नायनो मोजां मोननाय नङा भिडिअखौ बेनि थाखायनो आङो भइस अभार होनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आंहा हासबेन्डनि गस्लाफोरखौ आरो जिफोरखौ जि मोजां आलनायाव जाबजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय नैबे मा बुङो ट्राङाव आं जा मा बुङो माने गस्लाफोर दोनदोंमोन ना बेखौबो थनजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दायो नैबे बडि केयारनि दाख्लै आं गस्ला गानदोंमोन गोदान बेनि बाख्लाखौनो गाराखै आङो लोगोफोर ओमफ्राय गासैखौबो जाबजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आंना गद्रेजआ फुल जाबायहाय लोगोफोर दख'ना बायदिसिना ओमफ्राय बिदिनो बायदिसिना गाननाय जोमनायजोंनो गद्रेजआनो फुल जाबाय आरोना आलमिराया ओमफ्राय आङो ओमफ्राय नै ओइथिंगालि मोनसे आलमिरा मोनसे दंबावो गाहाय ओमफ्राय बेयावसो आङो माखासे जि जोमखौ दोनबाय आरोना दोनजेनदों आरोना ओमफ्राय दायो आङो दा गांसे दख'नाखौबो दोननोसै आरोना लोगोफोरनि दासो दोनजेनदों नालाय बेयाव ओमफ्राय सिगांनि बै मा होनो गद्रेज गिदिरा माने आलमिराया फुल जाजोब्बाय बिनि थाखायनो आं बेयावहा दोनसिगोन आरोना लोगोफोर फिसा मोनसे गाहायाव दोननोसै आरोना
Ada ini gitu. Mau kayak apa? Mama. Ada sembilan sabungan semuanya. Sabungan kecil main, tak ada tadi. Ada ini biasa teman. Hah? Itu kena lagu berapa sih orang? Ini banyak. Mau apa? Hah? Hah? Mati.